आंहाथ' एसां दुखिया आरो आंथ' आरो बान्दिनि गेजेरावबो दायो जुदि बे जोंनि मानसिफ्रा नुनानैनो बे इउपिपिएलनि सरखार फैनाय लोगो लोगो जोंखौ गैयि नुनानै जोंखौ थिखांदोंमोन अरुनदयाव थिखांनानै मोनबायबो थाबायमोन जों मोननानै आरो दा आरो सरखार गोदान फैनाय लोगो लोगो बिपिएफ सरखार गोदान फैनाय लोगो लोगो जोंखौ मा नुनानै मानो दानखो आंबो अरुनदयखौथ' दानजाबाय आंबो बेखौनो बुंनो नागिरो मानो होनबा आंहाथ' एसां दुखिया आरो आंथ' आरो बान्दिनि गेजेरावबो दायो जुदि बे जोंनि मानसिफ्रा नुनानैनो बे इउपिपिएलनि सरखार फैनाय लोगो लोगो जोंखौ गैयि नुनानै जोंखौ थिखांदोंमोन अरुनदयाव थिखांनानै मोनबायबो थाबायमोन जों मोननानै आरो दा आरो सरखार गोदान फैनाय लोगो लोगो बिपिएफ सरखार गोदान फैनाय लोगो लोगो जोंखौ मा नुनानै मानो दानखो बेखौनो आं बिराद दुखु मोननाय थाबाय आरो दुखु मोननाय बेनि थाखायनो दायो आङो बेबायदि बुंनो लुगैबाय बेखौ बेनिफ्राय 9,000खौबो आं मोनाखै 9,000नि सिगाङाव डिसेम्बर खाथियाव सोनानै होगारदोंमोन मास मोनसे 12,000 माबा मा होनगोन 12,500 सोना होदोंमोन बेखौबो मोनगाबाय बिनि सिगाङाव जि मोनगासिनो मोनबाय थादोंमोन बेखौ मानि थाखाय दानखो होनबा आंखौथ' नुबाय थाखायोना बे सनाइ एरियानि मानसिफोरा आंखौ नुबाय थाखायो हाजिरा मावनानै जाग्रा आं दा दिनैसिम बुरिलायबोबाय बान्दि होननानैबो आं गवा बेबायदि मावनानै जाबाय थानाङो होमबा मानि थाखाय दानखो बिनि थाखाय जोबोद दुखु मोननाय थाबाय आङो मादैमोननि अरुनदयखौ दानबाय आरो बिनि अनगायैबो दा गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो 2 लाख होदों 10,000 होदों 20,000 होदों बिदि गुबुन IBS होदों बेबायदि रांफोरखौ मादैमोना सोरबाफोर मोनदों नामा 10,000खौबो मोनाखै जोङो सोर मोनखो बिदिब्ला बेफोर रांखौ 10,000खौ सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप थानाय मा थानायफोरा मोनदों बेखौबा आं मोनाखै आरो ओमफ्राय आमोलावनो जाखानाय खामोन आरो आं मोननाया जोङोथ' आरो